माबा सिमांखौनो आं गाज्रि नुगासिनो दासान्दि। आंनि आबाया जेरावखि गैया मानो मोजाङैथ' दंमोना बियो। ओंखामफोरखौनो जानोबो खहाबला मा जालांखो बे गथ'आबो। दा गावनो दाय खालामनानै लाबाय, थाखुमाबायनांगौसो जाबाय। ओरैनो सिगांनिफ्राय बांद्राय न'आव थानो मोनखायामोन। दा आरो नोङो बेबायदि बिहामजोखौ लाना फैनानै दा दाय खालामबाय। आरो बांसिनसो प्रब्लेम जाबायना आबा। गाबोनथ' भटबो हैनांगौमोन। दाबा बेयावबा फैगोन ना फैया जाखो? मादै? ए माथो आदैसोलाय? औ। दासान्दि ओमफ्राय खरसा जानायफोरा मादै मारै माने सोलिगासिनो? माथो बुंबावनो बिरबल आदै। गैया, दाख्लैफोरबो बे न'निनो मैगं थाइगंखौसो एसे लांसाबनानै खरसा जागासिनोमोन आं। दा बेबो जोबनायनि लामायावसै। ए माबा मादै, बिदिबालाय आं एसे फैसासो होलांनो फैदोंमोन। मा? फैसा? औ मादै, जोंबोथ' आरो मेगनजों नुबाय थानाय। दासान्दिथ' एसे प्रब्लेम नोंस्राबो मिथिखागौ आङो। नोंबो मालाय हारसिं माथो खालामनो। ओमफ्राय मा? बे फैसाखौ नों जासिफैनाया बे लक्ष्मण आबायाथ' थिनहराखै नोंखौ? लक्ष्मणाथ' नङा मादै। खोनासंखा बिरबल आदै, मा नों मिथिगौ नामा मानसिया बियो बहा खारखुमानानै दंहैयो? मोनथियालै मादै, आंथ' बेफोरनि बादै जेबो फनबो हरासैना, कन्टेक्टबो गैला। दा मोनथिया आङो बहा थांदों। नाथाय बे आं होफैनायखौ गाज्रि मोननालै मादै, आंनिफ्रायसो होफैदोंमोन आङो। मोनथिया? नोंसोर बिनि लोगो जानानै मानो मोनथिया जानो आंनि आबाया बहा थांदों? ओरैबायदि दाय मावदों बियो। दा पुलिसफ्राबो सोंफैनानै आंखौ परेशान खालामो, डिस्टार्ब खालामो। हाय खाफाल गाज्रि आबा। मा सानदोंमोन मा जाखो? ओमफ्राय गावहा दा बिदि खारखुमानानै थाबाय थानोसै। सानसे नङा सानसे पुलिसाबो बेखौ नागिरना हमगोन आदै। अब्ला मा जागोन? ओरैनो गामिनि मानसिफ्राबो जि बायदिसिना बुंसोखाबाय बिखौ। दुखु दाजालै मादै, गासैबो थिग जागोन ना। ओमफ्रायथ' पुलिसजों हमजाबाबो माबा मोनसे जानानैबाबो रायलायनांगोन ना जोङो। रायलायनानैबाबो दिरुनफिनगोन बिखौ, बायसान्स लांबाय बायबा पुलिसा। हा लायनाय समावबो नोंसोर दंमोन नामा आंनि आबाजों? मानो बेफोरबायदि खालामनांगौ? नोंसोर एसे बुजायबानो जायोमोन ना बिखौ। आंथ' मोनथिला जेबो। मोनथियावसो बिदि जाफ्लांबाय। अब्लाथ' आं मोनथिनाय मोनबा आंनो बुजायगौमोन ना फिसालाखौ। मादै, दाथ' जि जाबाय जानानै थांबाय, माथो खालामबावनो। ओमफ्राय जोंहा लोखियाबो सानसे मोजां जाफिनगोन ना, आंहा फोथायनाय दंखायो। सान बाहाय बा, बिदिबाथ' नोंनि समाबो बै गोजौआव सान जाहैनायनि सम फैबाय। माबा खालामग्रा बेसा लांनि थुनथुलिखौ। मा मोननो, थुनथुलिया आंखौ फसायाना दे, नोंखौ फसायो। नोंनि फिसायखौबो सानखौ सान खालामगोन आङो। बे जाम्बाखौ मा नुना फसायखोलै नों थुनथुलि, हो? एबार फस्थायदो ना। मोजां जायगायाव फाथायहरखाबाय आं। फिसाला दिनै फंबाय थानायखायसो, नङाबा मानसिखौ थिखोनानै लांनानै जायगा दाबसेयाव ओरैबायदि देबावगौमोन आङो। बिनि हारा हुरा मोनसेबो बाखि दोननो गोसो जायालै आं दाना। आंबो मोनाखैना थुनथुलि नोंखौ। अके, सानजोंबो नोंनि हेपि एन्डिं जानो होआ आं मालाबाबो। जेसेबां नों साननि खाथियाव थांगोन ना, एसेबांनो आंबो नोंनि खाथियाव थांगोन थुनथुलि। बेनिफ्रायथ' बुंखायाखैमोन नामा आं नोंखौ जे थुनथुलिनिफ्राय गोजान जा होननानै? दिनैसो गोसोखौ मोजां मोनबाय आङो। हाबा, कर्ट मेरेज ना। नायगोन आंबो माबायदि संसार मोजां मोनजायो नोंसोरो। बेनिफ्रायथ' थै साला सान। थैयाबाबो ओरैबायदि जखम जानानै थाथों, जेन थुनथुलिया नोंजों थानोनो बानाय बायदि। नोंसिनि जिउआव बेबायदिनो अर लागायबाय थागोन आङो। मालाबाबो थाङा आं थुनथुलि, नोंखौथ' बावनो हाथारा आङो। मानसि मोजां जानानैबो मालाय माथो मोनोना। थिग बेबायदिनो मेहेर, नोंबोथ' आंखौ थखा होदों। बिदानि थाखाय नोंबोथ' आंनि अननायखौ बावबाय। दे होमबालाय। डक्टर सार, प्लिज आंनि आदाखौ बासायदो दानो। आच्छा, ओमफ्राय मा जाया बियो? सार, मा जानाय जायैखौथ' प्लिज आंनि आदाखौ नायग्रोना। औ, नाथाय मारैथो बिदि जाखो? एक्सिडेन्ट जादों? नङा सार, बेखौ सासे मानसिया ओरैबायदि गाज्रि बुनानै थांदों। बिदिबाथ' जों पुलिसनो खबर हरग्रोनांगोन। बेथ' पुलिस केससो। डक्टर सार, नुवाखै नामा आंनि आदाया बेसे सिरियास दङ? अब्लाबो नाथाय जों पुलिसखौ लेंहरग्रोनांगोन। आरे पुलिसखौ आं लेंहरगोन ना, मानोना जोंनि बाजैयानोथ' पुलिसाव दंखायो। दानो आं फन खालामनानै फैखागोन बाजैया, प्लिज आंनि आदाखौ बासायग्रो। नङाबा बाजैया नोंखौ हेगारनाय नङा डक्टर सार। आच्छा, अके दे होमबालाय। जों बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो सुरु खालामसै। प्लिज डक्टर सार, जेरैखि जाया आंनि आदाखौ बासायथार। जागोन, हानायमानि जों नाजागोन। आदालै, नोंखौ बिराद गाज्रि जोखोम खालामदोंना बे? बेखौ नागारखाया।
ओमफ्रायथ' ना नोंबो जेबो जाया दा आं दंना नोंखौ हस्पिटालावबो लाबोखाबाय आङो बाजैखौबो लिंहरगोन आङो बिनिफ्रायथ' गवा बे लक्ष्मणा मानसिखौथ' जोबोद गाज्रियैनो बुदों औ सार नायबायल' दाथासै आदाखौ मामेर फाहामनो नाजादो ना जागोन जों जोंनिफ्राय 100% नाजागोन बाखि आरो गोजौनियावबो एसे फोथायनाय लाखि थेंक इउ सो माच डक्टर सार आंनि आदाखौ बेबायदि खालामदों जाय मानसिया बेबो गनाय नङा बेबायदि बाहेरायाव खुला बेरायनो मोननाय नङा बेबो बाजैयाथ' सानसेबाबो नागिरना दिहुननो हाखागोन ना बिखौ बाजैनो फन खालामफिनसै आङो औ बाजैनोनो हरग्रोबावगोन आङो ओमफ्रायथ' गासैनिबो हरनोसै ए आफा इसोर आंनि आदा सानखौ जेबो दा जाहो दे प्लिज अननानै बे जोंहानाव फैनाय सिख्लायानोथ' आंनि बाथौ बे सैथो खोथाखौनो बुंदोंदां जायखि आया आदाया जेखि बुङा अब्लाबो आं मानोबा बिनि खोथाखौ नंखायखौनो सानाखैलै बोरैबा गोसोआनो फोथायनो जागासिनो आमफ्रायथ' बे माहिरा मानोबा फन हरामोनथाय आंलाय मा होननानै रायलायनांगौ जाखो दे गावनि फैसाखौसो बिनो हरदों नामाथाय आयु बिदिथ' आंनाव फैसायानो गैथ'थारा नै एबाराव अमा फाननायनिजोंसो एसे फैनो हागौदां फैसाया बेजोंसो आरो माबा मोनसे हरफिननो सानदोंमोन आङो दाबा जायोना जाया नानि अखाफोर आदा नङा नों मा जाखांगासिनो हो बे हिनजाव सासेनिखौ माने बे सिख्लाखौ आंथ' सिनायानो होमबा मानो साइड लागासिनो नों बिनि आदा नों मानो बिदि बुंबाय थादों बे बारियानो बुंबाय बेयो नोंखौ सिनायो होमबा बिदाखौ फोथाया नामा नोङो बे सिनाय हायि सिख्लाखौसो फोथायबाय बिब्दि नङा आदा साननानै नायना जानो हागौ बेबोथ' सोरनिबा बिनानाव सोरनिबा फिसाजो अब्ला नों मानो बिदि खालामनो सानदों बिनि लाइफजों नानि बांद्राय खोथा दा बुंदे बे मानसिनि थाखाय आं मा बे सासेनि थाखाय आंनि लाइफखौ बरबाद खालामनांगौ हो बेबायदि नङा आदा जुदि नोंसोर सानैजों माबा मोनसे रिलेसन दंबाथ' माथो जानो न' बाजैया जोंनाव फैदोंबालाय आरो बिनि सैथोखौ मोनथिबासो दा नोंसोरबो माने सैथोआथ' बेना मोजां जाखानाय नङा मा सैथो आदा बास जेबो नङा आं बेखौ जायखिया जोंनि न'आव नायनो हाला ओंखारलांनांगौ बे जोंनि न'निफ्राय आमोनथाइखौ लानानैथ' थाबाय थानो बेलाय मालायनि न'आव आदा मानो बिब्दि बुङो दे नोङो माने नों माबा उसुबिदा मोनदोंबा आंनो खिन्थाना नानि होमबा आं नोंनि खोथा लानानै बेखौ लानांसिगौ ना माथो जायखिजाया नोंबो बिनिफ्राय गोजानाव थानानै बेबायदिखौ लास्लायस्लाय ओरैनो थानायानो साबसिन आङो मालै हिनजावनि खमि दं नामा आंहा जे इलिसाखौ लानो नोंसोरबो ना आदा आइयाबो बेनो नोंबो बेनो मादि जादों प्रब्लेमखौ मोजां सल्भ खालामा गावजों गावल' नांलायनायावसो माबा बेस्थ' जाजोब्बायना नाथाय आंबो बुंखादों आदा आंबो सैथोजोंसो लोगो जादों नानि होमबा आं नंखाय बुंदों गुबुननि थाखाय आंखौ सोंथि दा खालामदों गथ' मोजाङा मोजांखा आदा सैथोआथ' सानसेबाबो देरहाखायोना बेखौ नोंबो बुजिबा मोजां जागौ गुबुननो बेबायदि बासा होनाया थिग नङा नानि बिनि सायाव बिनि सोमोन्दै मा मोनथिगौ नोंलाय मिन्थिया आदा नाथाय रायलायनायावबोथ' हमनो हायोना आरे यार खायसे बेबायदिनो गावनि गोदै रावखौथ' बुंखागोन ना हो दिनैथ' बेखौ होखारहरथारगोन आङो खोथा बुंनो फैदों आं मालाय बेखौ लागोन नालै बोरैबासो मोनजोब्बाय आंहा मानोबा बिदिथाय ओमफ्राय बाजैनाव आदाजों लानाय फटकफोरबो गैबाय बाया नामा जेनेबा माबाथ' मोनसे प्रुफ गावबोथ' जेबो माबानोबो रोङासैना जेबो दिन्थिनोबो रोङासै जेबो मोजाङैबो क्लियार बुंनो रोङासैना र' आं मोजां रायलायफिनबावनोसै खेबसे लास्टनो नङाबा आदाजों आइजों बेखौ दोनथारनाय नङाहाय बिनि सायावथ' गावसिनि सोमोन्दै मोनथिनाय सोरबा आरो गुबुनबो सोंबाय आं दं नामा बेखौबो बुङासैना मा सानदों मोनथिला दे आरो बाजैखौबो माबा मोनसे गुबुन खोथासो लाखुमाबावदों नामा बिदिबो नंगासिनो आं गोसो सिङाव जारलासोहाय मा जानांगौथाय दा फैसाखौल' एसे लाखिदो नामा मादै गाज्रि मोनाबा आंबो जेन'बा माबा नोंबोथ' आंनि न'नि मानसि बायदि जायोना जुदि फैसाखौ बे आबालोखिया थिनहरदों आंनो होफैनो आं रां बाया आङो बिनि 2 नाम्बार खामानि मावनानै माबानाय खामायनाय ना मानाय हो नाङा बेफोरबायदि फैसाखौ थाइसेबो नाथाय बिनि बेफोरबायदि मोजां हाबा माविनि मोननाय रांफोरखौ मानो नांगौ आंलाय हो साननानै थागोन थेवबो आथिं दं आखाइ दं माबा मोनसे मावनानै जागोन बेखौ बुंनानै हो जुदि बे आंखौ बेफोरबायदि फैसा हरनो खोन्थादोंबा नङा मादै नाथाय आंनिफ्रायसो होनो सानदोंमोन नोंसोरबो बाथ्रा लाखुमायो हाया दै नाथाय दे नोंबो जुदि नोंनिफ्राय होनो सानदोंबा बेखौबो आं लाखिथ'नो हानाय नंला आं माबा मोनसे खालामनानै जानोसै
मिथिगौ बे हिन्जावा बेसेबां दावराव खालामदों केस फाइल खालामदों दाथ' मा जाबावनो आंनि आबानि जिउआ बेनोथ' मादै गोरोन्थि जाफ्लांबायबा ओमफ्राय मा नोंनोबो फन हराखै बे खेबसेबो ओहो मादै जा थांबाय एकदम सिरिथार जेबो फन खालामाखै पाप्पि जाबाय बियो गथ'आ फिसालाबाबो रायनोल' गोसो जासै आङो मा खालामबावनो हा न'आवनो थागोन मोजां खामानि मावगोन आथिं दं आखाइ दं गावनो मावनानै दांनानै जानो हायोहाय बे हिन्जाव सासेनि थाखाय फाग्ला जानानै मा मोनदो बेलाय गावनि जिउआथ' बरबादखा लोगोसे बिमा बुरैखौबो दुखु खस्थ' होनो सानो दे होमबा ना मादै नों बांद्राय सिन्था खालामनाङा जागोन दे माब्लाबा खबर मोनोबा बिरबल आदै आंनो खिन्थाफै औ दे मादै ओइ गाबोननि टेनसन भटनि एकदम स्टेटासफ्राबो बेनोल'सै आरोना सोरनिखौलाय मा नायबावनो रा होबाय फैबाय बेयावलाय माब्रा ओमफ्राय र' बेफोरखौथ' बाद होदो सासेयाबो फनखौनो हरफिनमारासैलै माथो हरनाय नंला खोमादांलै ओमफ्राय आंबो हरबाय थानो बोरैबा मोनोना बिदि नांथ'ला खोमालै उनफोराव माबा मोनसे जासिगोन बे नै हा माथो जाखो सिमाया एसे खना आन्दोआव लिंबोबाय नों आंखौ औ हायिनि एसे बाथ्रा दंमोन आरो नोंहालाय हा माथो बाथ्रासै ना बिहामजोखौसो माबा रायखुमानो सानलायबाय नोङो फैबा फैनानै हे फाग्लि नोंनाबो आरो बुंनायफ्रा बाखि समफोरावथ' जेरैखि जाया मानो दा ओमफ्राय गाबोनहाय भटखौ एसे मोजाङावनो थुना होदो इनि आयौ हा बेखौलाय बे जाखागोन ना माबा मोनसे नङाहाय हा बै सावगारियावनो थुना होदो आं थुनो साननायाव दहाय बुंनायाव मिथिबाय इनि सासेनि भट बारायनायानो बारायनाय नालाय जोंहा सानैजों एसे लोगो जानोसै आरो मा आं बेफोरखौ बारा रायलायबाय थायाहाय आं जायनाव गोसो आंहा बेखौ होगोन आरो होनांगौखौ अब्लाबो जोंनिनो मोजां जाहैगोन नालाय हायसे सानै हयै थुनांगौ आरो मा बेखायनो आंहा बुंबाय ओमफ्रायथ' नै साहा फानि गय जेबो टेनसन लानाङा नोङो माया दङना मिथिबायना नायजोबगोन आङो जागोन दे हाबिबो माबा रायलायनाय सम ना बिदिखौ दा नों बिहामजो मोननाव फैदों एसे मोजां इन्जय खालामदो आरो मा बेलाय बे जाखागोन ना गिफ्ट मोजांबो लाबोखाबाय आंलाय बिहामजोनो र' एसे जोरैनोबो खिन्थाहैनां अबाव होनांगौ फाग्लिया बारा मिथिनाय नङा बियो आयु बे साना दाबो सफैमारला आरो एथ' गोबाव आंथ' देलाय मालायबो देलायनानै थालायबाय गैया बेबायदिबा बायोला आं सान आं बुंखाबाय थाब फै आलासिफ्राबो नेगासिनो गैया मानसियानो सफैनो रोंला बिदिखि जायोनालै टुनटुलि आरो सान नों सफैबाय एसेबां गोबाव आरो औ ओमफ्राय नोंखौ बिराद मिस खालामदोंलै आङो नै बुथु आंबोथ' नोंखौ मिस खालामगासिनो ना गावहासो ओमफ्राय लेट सफैबाय फैदो सिङाव थांसै मा जाखो सान फैदो आलासिफ्रा नेगासिनो नोंखौनो आं नोंनि सेराव फैनो हानायनि हालोद गैयालै टुनटुलि हा मा होनदों सान मा बुंदों नों सान बेफोरखौ आदा सान ओइ सानथ'दो जाम्बा मोनसेथ' लेट सफैनानै आदा सान बहाब्रा बहाथो आदा सान नुलायखो बिलाय ओइ बाजै औ मेहेर वा मा जाखोलै बाजै आदाखौसो सानै बेहाय देबाय थानानै माबा माबि सानफ्रांबाय नामा नोंलाय थोद जाम्बा मा बुङो नोंबो बेलाय फैबायना नोंदाया नुबायना सान माबायदि एदावलायखो आंखौ मेहेर सान आया दासो फैदोंमोनथ' माथो ओइ बाजै आदाया फैबालाय न' सिङाव फैखागौमोन ना ओमफ्राय फैयाखैनो मानसियानो नङा मेहेर फैबायमोनथ' दासो फैदोंमोन इस मोनथिगौब्रा आं बाजै मोनथिगौ बेफोरलाय गोसोखांनायफोरालाय नर्मेल खासो ना नोंसिनि आरो स्पेशल सान गावहा आदाखौ सानबाय बायनानैनो फैफ्रांदों नंलायलायदों खोमा फन हरदो ना होमबानोथ' दानो गुरब्ला फैलायगोन बियो आदाया आया दासो फैनाय बायदि रायलायनाय बायदि मोनदोंमोन आं होमबा फैमाराखै नामा नोंदाया ओहोथ' बाजै बहा आदा साना फैलायखो गैयानोबा मानसियानो थ' गोबावथ' जानाङामोन र' आं फन हरनि औ दे बाजै आंनो फैफिनलायबाय आलासिफ्राबो नेबाय थानाय जायो हरनाय आं थांफाबा बिदि जानाय नङामोनलै माने आंहाबो दहाय सोलाबासै बेखायनो आइयाबो बेखौसो थिनहरबाय आदाखौ र' आं फन बा आदाया रायखांनाय लोगो हरबायबो माथो खाथ्रालै बाजै ने जिउ गोलावथार दे औ हेल' जायख्लं मा एसे लेट खालामखो नोंसोरलाय ओमफ्रायथ' फन हरबाबो बोरै जाखो माथो थिखायाबो ओमफ्राय दहाय आंनाव हरबाथ' आं सार्ससो होदोंमोन दे जोंहा बाबु आदाखौ जल्दी लानानै फैदोसो बाजैया नेगासिनो
다 फैनो खिन्थादो दे ओमफ्राय मा बायबाय थाखोब्रा नोंसोरो फुरा एकदम बोसोरसेनि बायजोबनोसै नामा नोंसोरो जारलासो जागोनलै बिसोरजोंबो बाजै आदाया जोबोद सिरियास कन्डिसनावसो दङ आं हस्पिटालाव लानानै फैदों मा जाखो बाजै औलै बाजै बे लक्ष्मणानो आदाखौ लामा गेजेराव बुना थांदों मा बुंदों जायख्लं औ बाजै नों जेसेबां हायो थाब फैदो हस्पिटालाव बेबायदि जानो हायाना मा जानो हाया बाजै मेहेर मा बाजै सोर फन हरामोन आदायाथ' फैगासिनो ना मेहेर साना हस्पिटालाव दङ मा बे लक्ष्मणा सानखौ बेबायदि जोखोम खालामदोंनो दाबा आंनि साना माब्रै दं आं दानो हस्पिटालाव थांगोन नाथाय बेफोर बोरै जानो मोनखो बाजै जा खालामदों बे लक्ष्मणानो खालामदों आंनि सानखौ नायग्रोनांगोन दानो आं फैगासिनो र' सान बाजै आंबो फैगासिनो